हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारनि बिसियानो मावनाया खोब आसामनि थाखाय बिराद लाजिनांथाव आरो बेबायदि जारिमिनाव जाफेराखैमोन। Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। आं दायो भिडिअखौ इमारजेन्सियावसो बानायनाय जादों गाइसमोन। आङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आंनि पार्सनेल लाइफनि पार्सनेल खामानिनि थाखाय। मानगोनां आसामनि सीएम हेमन्त बिश्व शर्मा सारनि वाइफ बिसि रेनिकी भुया बिथाङा 29 बिगा नयलेसा हानि माखासे केलेंकारि दं होननानै एपिसिसि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि दैदेनगिरिफोरा लोगोसे सासे गोख्रों दैदेनगिरि गुरजन मुसाहारि सारा बिथां आइजोनि सायाव अजद लाबोदों। गाइसमोन नायलांदो भिडिअखौ। दिनै जोङो नुनो मोनदों मानगोनां सीएम हेमन्त बिश्व शर्मा सारखौ। बिथाङा आसामाव गोबां रल लाबोदों, नांगौखिनियावनो गावनि पावारखौ बाहायबोदों। दिनै बिथाङा बिसिनि सायाव गावनि पावारखौ बाहायगोन ना बाहाया बेखौ बिथांमोना गिदिर सोंथि खालामदों। बिथांमोना अजद होनाय बादिब्ला 29 बिगा नयलेसा हाखौ आसामनि आयेन एक्टखौ सिफायनानै लानाय होननानै बुंदों। बेयो फुरा टटेलि एगेन्स्ट द रुल अफ आसाम होननानै बिथांमोना फोसावदों। दा जों रायजोफोरा ससियेल मिडियायाव नुनाय हिसाबै बेखौनो सानो आरो सावरायो जे दैदेनगिरिफ्रा बेबादि आयेनखौ सिफायनानै हाबा मावोब्ला बा दैदेनगिरिनि न'खरनि थाखाय जुदि आयेना सोलियाबा बिथांमोना जेब्लानो गोसो जायो अब्लानो बिथांमोना हाखौ लानो हायोब्ला आयेनखौ सिफायनो हायोब्ला होमब्ला बे आयेना सोरनि थाखाय? बे जोंनि गेजेराव मोनसे सोंथि सिखारो। दिनै फिसा फिसा आयेन बिरुद्दि हाबा मावनायावनो एनकाउन्टार खालामहोदों मानगोनां सीएम साहेबा। दिनै बिसिखौ बिथाङा मा एक्सन लानो हागोन जों रायजो राजाफ्रा बेखौसो नुसिगोन। आरो गोबां सोंथि आरो सावरायसोलायदों रायजो राजाफोरा। बे आयेना सोरनि थाखाय? अनलि फर आस होननानै सोंदों। जोंनि थाखायल' नामा? गावसोर गिदिर गोलावफोरनि थाखाय नङा नामा होननानै। दा बेखायनो मानगोनां रायजो राजाफोर गाइसमोन कनसियास जों जेब्लाबो बि एलार्टआव थानांसिगौ। जाहा थाहा जोङो थगायजालानाय नाख्रेबजानायाव जोङो थानो नांला। दिनै बायदो नोङो गोबां हानि जेंना जेंगोना जानानै दङ। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खोथा, ट्राइबेलफोरनि हानि खोथा, बिथांमोनखौ रैखाथि होनायनि खोथा। बे थासारियाव बिथांनि बिसिया जुदि आसाम आयेन एक्टखौ सिफायनानै 29 बिगा गाहाम हाखौ जुदि लानो हायोब्ला जों दिनै ट्राइबेलफोरा गावनि हायावनो गाव खारनांगासिनो दङ। बिथांमोननि थाखाय दिनै आसाम सरकारा मा मावगोन जोंनि गेजेराव सोंथि सिखाङो। दिनै आङो बे खोथाखौ बुंदों बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै बे नङा, आङो गेजेरनि जानानैसो बुंदों गाइसमोन, रायजो राजाफोर आरो दैदेनगिरि सारमोन। दिनै सोरबाया साननो हागौ बे बबेबा पलिटिकेल पार्टिनि उमुकनि फेभाराव बुंबाय, उमुकखौ एसे नेग्लेक्टआव दोनबाय। बिदि नङा। जों ससियेल मिडियायाव एफा एनै बुङो, बेवहाय खुनु पलिटिक्सनि जानानै पलिटिकेल पार्टिनि जानानै बुङा जे बबेबा मोनसे आफादा माबा मोनसे भुल गोरोन्थिखौ नुथारबा बेखौ लाबोयो, भिडिअआव बुङो। आरो दिनै जायफोरा सरकार सालायदों बिथांमोनखौ बांसिन बयबो बुंखायो
बै समावबो BPFखौ बुंदोंमोन सरकार सालायनाय हिसाबै आरो दा जा सरकाराव दं बेखौबो बुंगोन। तेलेंगानायाव थांनानै मोनसे भाषणाव जोंनि आसामनि मानगोनां CM हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों गान्धी परिबारनि फारसे जे मोनसे न'खरनि पावारनिख्रुइ जनसाधारण आम आदमि सुबुंफोरनि पावारा गोहोगोरासिन होननानै बिथाङा बुंदों। बाथ्राया सैथो, नाथाय जाबादि गान्धी परिबारनि सायाव गान्धी न'खरनि सायाव बिथाङा नोजोर होनानै भिउ खालामनानै बुंदों बे जोबोद एसे आख' फाख' जादों। जे गान्धी फेमिलिनि नामखौनो भारतनिफ्राय फोजोबगोन, गोदान भारतआव बियो थानाय नङा होननाया, आरो इन्दिरा गान्धीनि नामखौबो भारतनि जनसाधारण सुबुंफोरा सागराव गारहरदों होननाय, बे एसे आंनि थाखायबा भाषणा एसे आख' फाख' जायो। जे डेम'क्रेटिक कान्ट्रियावहाय बयखौबो जे फेमिलि मडेलनिफ्राय फैयानो जाथों मानो, सोरबा बबेबा बेकग्राउन्डनिफ्राय फैयाथों जा मानो, जे सुबुंफ्रा भट होनानै बा सुबुंनि गोसोखौ जै खालामनानैसो देरहायोथ', सनमान होनांगौ जानानै फैयो। गान्धी फेमिलिखौ बिसोरनि निशानखौनो फोजोबगोन होननाया उसुबिदा जायो। आरो सार जे नोंथाङाथ' दैलिक नटआव फैसायाव गान्धीखौ जेबाव लानानै बेरायबाय थायोना, बहाथो माथो हाफेरदों? गान्धी फेमिलिखौ बुङोब्ला जोंनि माहारिनि बिफा फादार अफ नेशन महात्मा गान्धी बिथांनि सायाव माखासे प्रश्न फैयो। दा बेखायनो बिथाङा जाबादि भाषण होगासिनो दङ बेयो जोबोद एसे लाजिथाव भाबै जादों। आरो बेवहाय तेलेंगानायाव थांनानै बिथाङा भाषणाव बुंदों डिक्टेटरशिप भारतबर्षआव मालाबाबो सोलिनाय नङा, तेलेंगानायाव सोलिनाय नङा होननानै, आरो इयुनावबो सोलिनाय नङा होननानै। दा आंनि बादिब्ला बिथांनि जे आसामखौ खुंनाय रुल बाहायनाय बेनोथ' डिक्टेटरशिप बादि जायो। गावनो मालाबा निर्देश होयो मिलिटारिफोरखौ, मालाबा पुलिसफोरखौ, मालाबा डिसिखौ रायो, मालाबा पाब्लिकफोरखौ बुङो, मालाबा खामानि मावनो थिनो, मालाबा एनकाउन्टार होयो। गावनोथ' वान मेन आर्मि, गावनानो रुल्सआ डिक्टेटरशिप बादि जायो। आरो दिनै तेलेंगानायाव थांनानै बे खोथाखौ बुंनो थाखाय बिथाङा लाजियाखै। लोगोसे जे दहाय बुंनाय हेमन्त बिश्व शर्मा सारनि वाइफ बिसि रिनिकि भुयानि जे हानि केलेंकारि, बेवहाय जे गुरजन मुसाहारि सार APCCनि सासे गोख्रों दैदेनगिरि, बिथाङा मिडियानि सिगाङाव बुंनाय खोथाखौ नोंथांमोना नायलांदो। जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौहाय लानो गोनां जादों आरो लाथारनांगौ जादों, खारन दिनै नाय आसामाव गासै 33टा जिल्लाफोर दङ। बे 33टा जिल्लायाव कंग्रेसआ APCC आसाम प्रदेश कंग्रेसआ भुपेन कुमार बरा बिथांनि दैदेननायाव बिथांनि निर्देश मथे जों ओरैबायदि लादों जे 33टा डिस्ट्रिक्टआव मोननै बे हेमन्त बिश्व शर्मानि बिसि रिनिकि भुयाया RBS रियेल्टर प्राइभेट लिमिटेड होननाय मोनसे फार्म खुलिनानै सरकारनि हाखौ 29 बिघा 9 लेसा हाखौ एखे आसाम आयेन एक्टनि नियमफोरखौहाय सिफायजोबनानै गावनि खालामनानै लानाया बिराद गिदिर मोनसे अननाय जादों। सोरबा गरिब दुखिया, सोरबा हा गैजायै मानसिया लानायमोनब्ला आलदा खोथा, सोरबा सेंग्रा लाइमोनबा साख्रि गैयै बाख्रि गैयै आनएमप्लयमेन्ट लानायमोनबा आलदा खोथा। नङा, बियो रावबो नङा, बेथ' खनायाव नहय, इट इज नन आदार देन हेमन्त बिश्व शर्मा हिज वाइफ रिनिकि भुयायानो नैबे बे हानि दालाल बायदि दिनै आसामनि आयेन कानुनखौ सिफायजोबनानै लादों। दा बेखायनो जोङो मा कंग्रेसआ मोनफ्रोमबो जिल्लायाव मोननै हाबाफारि लादों। मोनसेया जाहैबाय प्रेस मिट
आरो मोनसेया मेम'रेन्डामखौ जोङो धरना होनानै हैनाय दा बाहाय खोब दुखुनांथाव दिनै नोंथाङा नाय बे 33टा डिस्ट्रिक्टआव मोननै प्रग्राम लायोबा मोनसे डिस्ट्रिक्टआव जोङो खमावबो 30,000 स्पेन्ड खालामगासिनो दङ अब्ला बेनि थाखाय रिनिकि बुया बिथांनि हा दालालनि थाखाय हिमन्त बिश्व शर्मानि बिसिया दिनै रायजो राजानि हाखौ गभर्नमेन्ट हाखौ थगायनानै लानायनि थाखायनो जे आसामनि गरिब दुखियाफ्रा नै अट'जों फैदों सोरबा टेम्पलजों फैदों सोरबा साइकेलजों फैदों सोरबा मटरसाइकेलजों आरो जोंना आलासि बिथाङा अदालगुरित फरा আহিছে তেখেত ডাঙৰীয়াই তেখেত গাড়ী খৰচা হাবি জাবি কৰিছা এই গতিকে আজিৰ দিনৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ পৰিবাৰৰ ভুল কামৰ কাৰণে ভূমি কেলেংকাৰীৰ কাৰণে কমেও 9 লাখ 10 লাখ পইচা এনে পানীত গৈ আছে दा बेखायनो जोङो बुंनो लुबैदों रायजो राजाफ्रा साननाया मोजां दिनै हिमন্ত बिश्व शर्माया मालायखौबा ड्राग्स माफिया उमुक माफिया हिन्जाव माफिया अफिसारनि माफिया होननानै हान्थुनि गाहायाव गावो बिथाङा दिनै गावनि बिसिखौ गावगोन नामा बिथाङा दिनै गावनि बिसिखौ जेलाव हरगोन नामा बिथाङा दिनै गावनि फिसालाखौ जेलाव हरगोन नामा बे खोब दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बेबायदि हाबाया सोरबा सिखाव दाखायत गाज्रि मानसिफ्रा मावब्ला आलदा खोथा हिमন্ত बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारनि बिसियानो मावनाया खोब आसामनि थाखाय बिराद लाजिनांथाव आरो बेबायदि जारिमिनाव जाफेराखैमोन